जों साइमानो बिसकां 5 तारिख उपनिर्वाचन जों 5 तारिखआव भोट दिलायनाय এবং চিনি প্রার্থীনো जों खुप्लाय खायनाय बागै चिनि मिटिं लारुकमानि कारण जों दा उन्नतिनि बागै जों भोट मारिलायनाय दाखुराव नर साइमानो उरो दनपुरो कायसा बक्सनगर कायसा दुइटा जागाव विधानसभाव उपनिर्वाचन चलायतो जों जदि उरो खुप्लाय के फुंमांगाखाय चिनि 20 नम्बर बुथो खुप्लाय फुंमांगाखाय उरो एरियानि चिनि एमडीसी पदुलचन त्रिपुरा बरमा चिनि बीएससी चेयरमैन चिनि बुथ प्रेसिडेंट नरनि जत्तनि दाबि साननानो बागै कायसा सुजुग दङ चिनि बागै जेहेतु जों खुंथाय बाराव चिनि मिनिस्टार फाइ दङ उनाव बागै गाव साना फाइ दङ जों चिनि आं एमडीसी फाइ दङ चिनि ब्लक चेयरमैन फाइ दङ नरबाय गाव साना बागै तांबा गाव सानाय बा जों चिनि पारा दुइ काहाम जों हिंना नंनानि बागै लामा काहाम हिंनानो बागै कारेन्ट काहाम मुसुंना बागै जों दाबि खायनानो बागै पवित्र विधानसभाव जों कोरनि खुप्लाय के खाय कायसा चिन दाबिनो साननानो बागै जों रहमा खाय चिन बागै लाभ आन बागै जत्त और तंनाय चिनि माबुबु समान न आं खानि हामजामाया फरो कारण जों दीर्घदिन 25 बছর সিপিএম র চুন শোষণ খাইক্লাংখা আবনে মুক্ত মানে চুং তিনি 5 বছর 6 মাস সংখ্যা চুং আবনে চুং তাবু চিনি অর চিনি ক্যান্ডিডেট করই চিনি এমএলএ করই চিন বাগৈ কক কাহাম সানাই করই আনি বাগৈ जों चिनि लामा काहामबो साननान बागै दै कामान नंनान बागाबो साननान बागै जों कायसा अर बुक गोबां पाइनो लांनाय आं बागै जों साइमानो चिनि अर समाजपति दंनाय राव क्रा दंनाय राव जों चिनि सिपिएम আমলা नुखा समाजपति रनो दामबिया बर বিচার खायगाखे सिपिएम पार्टी अफिसआव বিচার खायो भिक बुसाय वालाय मासे सिपिएम अफिस पाजाय समाजनि समाजपति रनो कोनो रेसपेक्ट खाया आं बागै जों चिनि सरकार फाइमा लगे लगे जों साइमानो समाजपति रनो जों जागा आतुक खाय जागा रिखा जों पारा नौकरा रनो বিচারनि आतुकनानि जों सुजुग रिखा कारण जों बीजेपी रो कोनो दिन বিচার खाया आं बागै समाज रनो जों करा खायना बागै जों कायसा पार्टी बीजेपी पार्टी जों फाइमा लगे लगे जों सुजुग रिखा आमो लगे लगे सिओ जों पारानि अक्रार तंनाय चिनि बुरा बुरि तंनाय जों सिओ बाटा जों 1300 बारे रिखा मान 1300 माने ताव 2000 बाटा मानु बाटा मानु जों आन बागै जों सिरां नाय दाखुराव आमलागे कोनो दिन दाबि खाना नाया कोनो दिन आंदोलन खाना नाया जों दाखुराव जों सामा दङो बीजेपी रो सबका साथ सबका विकास समान कारण के तम जत न जों जत बे तंना जत तो उन्नति खानाय जों कारण डेवलपमेंट बागै कोनो ति उन्नति खाना आंदोलन खाना नाया लामाव नखना नाया लामा स्ट्राइक खाना जत खाना नाया किछु खाना नाया जत नि बागै न जों गरीब कांगालनि बागै जत बाक्सासे आन बागै जों चिन्न नमुदि सामा दङ जों न जत नि गरीब कांगालके जत रिदि जत खजा कफै कायसा ता साइदि नि सामा दङ आन बागै जों बीजेपी नौरन प्रार्थीनो जों खुप्लाय के रियोय बिसका 5 तारिख जों मा पाइ मानना ताफरो आन बागै जे नौरन तिनि जों साइमानो नरक सारा दिन खेतो थाव राबा राओ ते काम कुबां मा दं हायफनो नन समय खिबियो र काम पाइ फाया तुगै चिं गाव खाना मागै हांजमाया फायो आन बागै आइन परे मिनिस्टार गाव सानाय मिसानो बे गाव काम सानाय जों बिसिलेरिया मिनन कारण नन समय एमने जों आतनि परबादे दंखा आन बागै जतन हांजमाया फरै आइनि खुलमाया फरै गाव याकरा जतन खुलमो गाव